Zombie movie after tenza ritang lele ya. Kaza tak kusla boda. Soरनिबा सिख्लाफोरनि थाखाय बिराद फेभरेट दावराय नङा जायो नंगौ दावराय ओइ नै गां ओइ गसंनाय नंगौ दा हांसो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग इउटिउब चेनेलाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइसमोन दिनै मा होनना बुंगोन दा थियेटार दङ आरोना थियेटार होनबाथ' आरो नोंथांमोना मिथिखायो माबायदि जायो आं थियेटार होनबासो बुजिमोन दे गाइसमोन आरो बेलेग मा राव दङ बेनि सायाव आं बेखौ मिथिया जास्ट थियेटार नालाय थियेटार बुंबाय आरोना दिनै बेयाव माखासे एक्टर एक्ट्रिस गिदिर गिदिर जोंनि सावथुन मुलुगनि माखासे फावखुंग्रि बिथांमोन फैगोन दायो जोबजासिम नायलांबायल' थादो ना मा बुङो गाइसमोन गाइस नाय नोंथांमोना दिनै पुर ब्लग नालाय बिराद गोरिब नुनायाव जि स्टेन्डार्ड नुनो हागौ खिन्थु नाय बिथिं जिलायलायनाय गानना फैदों आं नै उपाय गैया बिथिं गब्लंलायनाय निला देन्जार नुखायलै नुनायाथ' गाजानो खिन्थु बिराद गोरिब आरोना जिला जिथा माबानिफ्रायसो खनना लाना फैदों आं बेखौ नावकाटा सकनि बे हाथाय बाजारनि बे जारुवाला हिन्जावसाफोरा सिबनानै बेनि गारना दोननायखौ खनना लानानै गानबोदों आरोना आङो हाथायनिफ्राय नैबे मा रुम वा नै जोंना सारा बेनो दिनै मा होनो अर्गानाइज खालामदोंना बेनि माबाखौ थियेटारखौ मा थियेटार दङ जेनेबा सोरां मन्जु थियेटार ओमफ्राय सोरनि बानजायनायाव जोंनि नावकाटा बर' रिंगुदामसा हारिमु आफादनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारि लानानै सोरां मन्जु थियेटारा माने सफैनो हाबाय दिनै गिबि दिन्थिहर गिबि दिन्थिहराव मोजां नायजाब दिन्थिनो आखायाव लादों बिथांमोना ओरैनो सोरबाफोर आलासि फैगोन जेनेबा सेलिब्रिटिफोर एक्टर एक्ट्रेस सेलिब्रिटि हिसाबै जोंहा हांख्रायजानाय जोंना सावथुन मुलुगनि फावखुंगुर मिस्टार सोरां नार्जारि आरो नेरसोन बसुमतारि आरो लैना बसुमतारि फावखुंग्रि हिसाबै बिथाङा ओमफ्राय आरो बेनि लोगोसे जोंनि तामुलपुर बिसानि प्रेसिडेन्ट कृष्ण आदाया फैगोन आरो दंबावो आलासि माखासे आरो दंबावो ना बहुत फैगोन आलासि आरो जोंहा हांख्राय लाबोजानाय जोंनि बिटिआरनि इएम जा रबीन्द्र नार्जारि बिथां साराबो फैगोन बिखेगिरि हिसाबै माने मोजाङैनो जागोन दिनै प्रग्रामा गोगोम जागोन आरो बेयाव हांख्रायबावदों मोसानो जों सिरिजिन डान्स एकाडेमि बिथांमोननि स्कुलखौबो जोङो मोसानो हांख्रायदों आरो दिनैनि नायजाबा जाहैबाय मन्दिरानि मोदै बेखौ बरायना लाबोगोन गांसे रावबो मेथाइ फावथिना ताराजुलि बागाननि समायना सिखोना गाइस नोंथांमोना मिथिनो मोनबाय नै जोंनि बे जेनेबा नै बिथांमोना लाबोदों आरोना बेयाव थियेटारखौ ना जिरायबाय आं आंना नामा बिकि दैमारि मा सिनायो बयबो बिकि दैमारि ना आंखौ सिनायो बयबो गाइस केमेराया एसे बोरैबा उथिबाय दे गाज्रि ना माने खोमसि आरोना रुम सिङाव लाइट होआखै नालाय ओंखायनो एसे बोरैबा नुदों सिनाय मोनदों थेवबाबो ना मा होनो नायलांबाय थादो गाइस नोंथांमोना बिराद इन्टारेस्टिं जागोन दिनै ब्लगा मानो होनबा बिराद गिदिर फेमास माखासे सेलिब्रिटि आर्टिस्टफोर बिथांमोनखौ नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबायल' था गाइसमोन ना मा बुङो बरिया माने मोजां नुनो मोनगोन गाबोनबो नुनो मोनगोन दा जेनेबा आं भिडिअखौ नैखौ दिनै आपल'ड खालामा ओमफ्राय गाबोननिफ्राय जेनेबा गाबोन आपल'ड खालामगोन नालाय ओमफ्राय गाबोननिफ्राय जायफोरा नोंथांमोना थियेटार नायनो गोसो बा दा सोरां मन्जु थियेटार ना बेखौ सोर नायनो गोसो नोंथांमोना जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवसो जादों दे गाइसमोन बेयो नावकाटा होननायाव बे नावकाटायाव फैनानै नायफैनो हागोन जोंनि खाथि खालानिफोरा गोजाननिफ्राथ' फैस'नो हानाय नङा एसे प्रब्लेम जागोन नालाय मा बुङो नायलांबाय थादो नायलांदो बयबो जोंखौ अनसायदो बर' हारिमु होननानै बयबो लोगो फैनानै बाहागो लादो नोंथांमोना जोंखौ हेफाजाब थुलुंगा होफैदो जोंहा गाबोन नेक्स्ट डेआवबो जोंहा हांख्रायजानाय आलासि एपारेन्ट हिसाबै दंखायो जोंहा रिजुमुनि आब' बिथाङाबो फैगोन गाबोन जोंहा सानफ्रोमबो फिल्म एक्ट्रिसआ थागोन बेखायनो नोंथांमोना नायनो दाबाव जोंहा दिनै माने दिनै फार्स्ट डेआव 6 बाजिनाय लोगो लोगोनो जोङो दिन्थिनो आखायाव लानाय जाबाय गासिबो फैदो खुलुमबाय थेंक इउ गाइसमोन नोंथांमोना नायलांबायल' थादो ना मा होनो माखासे एक्टर एक्ट्रिसफोरखौ दा दसेनो नुगासिनो टेनसन गैया गाइसमोन फाइनेलि नै जोंना आदा सोरां आदा
most strongest माने handsome बुंनो जागोन दा जोंनि माने फेभरेट जितु फिल्म आंनिनो गान्जा फाग्लानि एक्टर ओमफ्राय आरो फेभरेट एक्टरा बेनो जाहैबाय बिथाङा जोंना आदा बिराद स्ट्रंगेस्ट हेन्डसामखा आरोना गाइसमोन थ' फाइनेलि दिनै रियेलाव लोगो मोनफैबाय मोजां नांदों आदा औ खबरफोरा मारै आदा खबराथ' बिदिनो मथा-मथि मोजाङैनो सोलिगासिनो दिनै जोंनि नै बाक्सा डिस्ट्रिक्टआव माने नावकाटा होननाय ना बेयाव थियेटार सोलिदों बेयाव इनभाइट खालामदों ना आदा औ सोरां मन्जु थियेटाराव बिराद गोजोननाय मोनदों आदाखौ दिनै रियेलाव नुनानै औ थेंक इउ आदा बिराद मोजां आं आदाखौ दाखालि क'क्राझाराव थांनायाव लोगो हमनो नागिरदोंमोन खिन्थु मोनजायासै रिंकि आब'खौबो लोगो हमना फैदों आं ओमफ्राय बेयाव मोनजायासै लोगो हमनो बेस्थ' दंमोन ना आदा बेस्थ' दंमोन माबा थांबाथाय कल हरना औ जागोन आदा खाथियानो जाखायो जोंना रिंकिया दा पस्ट माबाहैबायना औ बेयाव आब' रिंकिखौ लोगो मोनबाय ओमफ्राय गोरबो खुंगुरमोनजों थाबोबाय औ सिनायो बे जोंनि खाथिनिखा नालाय बे गोरबो खुंगुरायथिंनो थ' फाइनेलि सोरनिबा सिख्लाफोरनि थाखायथ' बिराद फेभरेट थ' आदाखौ मोजां मोनबाय दिनै थ' थेंक इउ आदा थेंक इउ फट' लानि मोजां जायो मोजाङानो केरेक्टाराव हाबनो थाखाय मोजां जायो आरो मेन रलनि एक्टिंफोरा एसे मोजां जाखायोबा मोजां नांखायो एकदम गोसोआव नांखायो माने आदानिथ' पारफेक्टखा माने एकदम कमप्लिटलि पारफेक्ट जायो दा मोजां नाङो आरो गाबनो ओंखारखालायलायनाय ना गारजानाया खबर जाबा मोजां नाङो नोंसोरनोसै औ Harani juga ya, lain juga makanya gudung kah singaw kapan? ini kan gudung kan ya? Gorom. Silinder aja terkait bias tayo. Kursi bertanga. Bias silinder. हाँ और इतना kursi tang bawa Mencak kursi tengah. Masih babu tuh tinggi dan nadi yo. Tambah masih babu tuh. Presentasi. Barang sih harus sudah deh. Lampunya kan borom sih yo. Pizza ada gak sama serok. Ini sudah kena. lain juga suka. Gudung mun kayak bare. Dendar bisnis. Oh ini kali no ini kali. Ada. Sini kacang dulu. Oh benar. Biasa. Ekdom gas cylinder santai. Kalau kau mesti kita komputer kan kita mau. Aisyah urus tangannya. Kursi tu bosnya. Malaysia. Bank park tu. Fever free. Oh gas cylinder tu mana? Hawa ko ile gudung ka. Gudung nang gay na. Thanda jeng thi no ba. Maya udah rela. Iya udah dah. Kuya udah rela. Hangsigal tu mana? No, ila daure ya. Daure no ada ini. Indah. Nunggu dia. Nunggu daure. Ini kan sini. Kau sudah nunggu dah? Baik. Dia macam hangsi. Isi hangsi. Daure ya. Bidi 파는 nama apa? Daure ini tu bidi 파는 nama. Bidi pada. Sial lamna ye sewa pada. Bidi lamna ye dah daure apa? Bidi daure. Bidi. Mana ni? Nabi sulah bila benda. Saya bisa lah. Lamna genjang na? Bibat ha? Lamna genjang. Mau from apa? Rebis kayak gitu. Sama amdan ini mang gitu-gitu. Kenzer nama. Oma pilih sini. Oma ya. Sedang amdan. Bimi ada stana ada. Oh. News reporter file lah betul kayak. Biar. Kenzer. Gimana ni betul kayak. Let's go. Masuk. Jom akhir ni kita baru nanti sih.
दा बिथां जाबाय सोरां बिथांखौ गावनि सिनायथिजों लोगोसे फंनैसो बर' हारिनि थाखाय फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय बिथांखौ खावलायहरनाय थाहैबाय गिबि गिबियावनो आं गासिबो आंनि ओनसोल ओनसोलनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ आं खुलुमनायखौ जासिहरबाय दा आं बेखौनो होननो सानदों सोरां मन्जु थियेटारनिसिम टीम मेम्बार्सनिसिम रोजा रोजा साबायखर आंखौ बेयाव इनभाइट खालामनायनि थाखाय स' दिनै आं बेयाव फैनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गासैबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ नुनानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आं बारा स्पिडफोरखौथ' बारा होननो रोंलायलाङा आं मा होननांगौ एक्सुवेलि जिखुनु बे जा हाबाफारि लादों नोंथांमोना बेबायदिनो अननाय होबाय था सापर्ट होबाय था बे प्रग्रामाव फैनानै आं आरो बिराद थारैनो मोजां मोनदों गोजोननाय थाबाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच आं बारा जेबो होननो रोंलायलाङा एक्सुवेलि स्टेजाव गाखोनानै बेफोरबायदि बुंनाया आंना एसे खम स' बेनिखायनो आं निमाहा बिबाय माबाफोर गोरोन्थि जायोबा गोजोनथों थेंक इउ स' माच Oh, hi Abo. Hi. Oh, nice. Abo एकदम beautiful नुखादों दिनै. Thank you. Oh, दिनैनो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव नावकाटा होननाय जायगायाव आब'खौ इनभाइट खालामनायलाय दिनै फैबाय. रियेलाव लोगो मोनलायबाय आरो दिनै खनसे. नोंथांमोनाबोथ' नुखांबाय आंनि भिडिअ'आव सिगांनो खनसे आरोना खनसे लादोंमोन आं बगामाथियाव फैनायाव ओमफ्राय दिनै आरो नै फिन खनसे नुफिनबावबाय आरोना बिराद लाखि होननांसिगोन दा खननै लोगो मोनफिनदों रियेलाव बिसम्बि मुभियाबोथ' देन्जार हिट थांलायलाय गाजा दाखुस्लाबाव दा ओरैनो ट्राइ खालामनाय एकदम पारफेक्ट एकदम एक्टआ पारफेक्ट जादों आरोना थेंक इउ मोजां नांदों आब' मारै खबरफोराबो मोजाङानो दंथ'यो बहुद गुसुआनो गोजां बोथोर दा थांफिननायाव आरो डिस्टार्ब जाया बे कार लाबोदोंबा प्रब्लेम जानाय नङा दे एसे इसियाव गुदुं मोनलाय दा दे बिदिबा मोजांबा आब' दे थेंक इउ